हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां खौरां शेयार खालामनो नागिरदों। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों जे बिस गोनां जौ मोनलोंफ्रांनानै सासेनि सुबुंनि जिउ खहा होनदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि गेजेरावबो गोबां जौ लोंग्रा दङ। दा बेनिखायनो जोङो सांग्रांथि हिसाबै नोंथांमोनजों लोगोसे बेखौ शेयार खालामना होनो नागिरदों। दा बाहाय नुनो मोननाय जादों बे जाथाया उत्तर प्रदेशआव जादों आरो उत्तर प्रदेशनि आलिगड़नि जनपदआव बियो जादों आरो बेयाव सासेनि सुबुङा बिस गोनां जौ मोनलोंनानै रुंसारि जादों आरो खौराङाव फोरमायबावनाय बादिब्ला दा बिनि अनगायैबो 12 सुबुङा गोब्राब जोखोम जादों आरो बिथांमोनखौ दा आलिगड़ मेडिकेल कलेजाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ होनदों आरो बिथांमोनखौ आलिगड़नि ल'धा पुलिस थानानि सिंनि खरसुवा गामियाव जादों होननानै फोरमायदों बे जाथायखौ। आरो ओनसोलनि सुबुंफोरनि फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा जौखौ गामिनिनो मोनसे कन्ट्रेक्ट दखानाव बायनानै बे जौखौ लोंदोंमोन होनदों आरो बिनि गेजेरावनो पुलिस बिबानगिरि DIG दीपक कुमारनि फोरमायनाय बादिब्ला बेयाव गासै 7नि बेलायाव 2आ गामिनिनो HP गेस प्लान्टआव खामानि मावग्रा 2आ फुङाव थैनानै थाग्रोदों आरो बेखौ बिथांमोनहा जेला नायो अब्ला उनावहाय खौरां मोननानै मिथिनो मोन्दों जे गामिनि सिङावबो माखासे मानि सुबुंफोरा थैनानै दङ। दा बेखौ गासैखौ लाफानानै गासै 7नि जादों होनदों आरो बे समसिम गुबुन गुबुन माखासेफोरखौ फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ होनदों आरो बिनि सिङाव थानाय दायनिगिरि एबा माबे जाहोननि थाखाय बे जाथाया जादों बेखौ दासिम तदन्त एबा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनदों आरो फारसेथिंजाय बे जाथाया बिथांमोननि सरकार एबा चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथ बिथांनिसिमबो सहैबाय होनदों आरो बिथाङाबो जाथायनि सायाव थाबैनो आरो गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय बिथाङाबो पुलिस बिबानगिरिफोरखौ बिथोन होबाय होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा मिथिनो मोन्दों। दा बेनिफ्राय जोंनि गेजेरावबो गोबां जौ लोंग्रा दङ, बेखायनो जोङो जौ लोंनायनि बेलायाव सांग्रां जानांगोन आरो नायफिननो गोनां जानांगोन एबा लोंनायनि सिगां खेबसे नायफिननाया जोबोद गोनांथि दं होननानै नोंथांमोनजों बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों। नोंथांमोननि खौरांखौ नायफामनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नायफामनो हानाय जागोन। निउस 18 इन्डियानिफ्राय नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनाय जादों। स्क्रिनशटबो नोंथांमोना नुगोन। गोजोन्थों।